मम्मा क्या है? मैं गोवा जाऊँ अपने फ्रेंड्स के साथ। अपने पति के साथ जाइयो। अच्छा क्लब जाऊँ पति के साथ। अच्छा एक काम कर, मेरे लिए चाय बना दे। चाय अपने पति के लिए बनाऊंगी। नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रल होदे। थोद फाग्लि, एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो। इस जालायखो नोंबो गुन्दाला, नोंखौ एक्टराव समायनाय नङा। Yang tina paciko, payah maliko, papum na magtagi nang napim hen heliko, natungi na ningiko, itagi oy ningiko, nang nakoy bakoy daba ay na